उदालगुरि पुलिसा सिग्रोमनानै फिन 191 किल'ग्राम गांजा हमनो हायो। सानै गांजा फालांगिरिखौ पुलिसा हमदों। हमनो मोननाय गांजानि हादोरारि हाथाइनि बेसेना 95.50 रां। उदालगुरि पुलिसा सिग्रोमनानै फिन गोबां बिबांनि गांजा बोखांनो हायो। पुलिसा सिग्रोमनाय समाव 191 किल'ग्राम गांजा हमनायजों लोगोसे उदालगुरि पुलिसनि सुपारिनटेन्डेन्ट पद्मनाथ बरुवा, सार्कल इन्सपेक्टर उत्पल शर्मा, माजबाद पुलिस थानानि इनचार्ज नीलबज्योति नाथ आरो लालपानी पुलिस थानानि इन्सपेक्टर कुलदीप मजुमदारा आसाम अरुणाचल सीमानि डिमासांगा गुदु हाग्रा ओनसोलाव गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारिनि गेजेरजों डिमासांगा हाजोनि गुदु अरनाव 191 किल'ग्राम गांजाजों लोगोसे सानै गांजा सिखावफोरखौ हमनो हायो। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला हमजानाय गांजा फानग्राफोरखौ उदालगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय खैरानि आलु बस्तिनि थागिबि रामसाय खेरु आरो गुबुन सासेखौ 5 नं माजुलिनि थागिबि बुलन गर होनना सिनायथिनाय जादों। माजबाद पुलिसा 69/25 नं केस रेजिस्टार खालामनानै नायबिजिरगासिनो दं। माजबाद पुलिसा फोरमायनाय बादिब्ला गांजानि मुलुगनां हाथाइनि बेसेना 95.55 लाख रांसो जागोन होननानै फोरमायदों।